गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं मोनसे गोजोनथाव खौरां। पायनियर एकाडेमिनि साथाम फरायसाया मैया फोसावनानै होनाय निट 2023 नि आनजादाव उथ्रिसार जानो हादों। नेशनेल टेस्टिं एजेन्सिजों खुंजानाय निट 2023 नि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय पायनियर एकाडेमिनि साथाम फरायसाफोरनि मुंफोरा फारियै हरेन्द्र मोसाहारि, नेप्सुन बर' आरो हिरक जयति बर'। बिसोर साथाम फरायसाफोरनि गेजेराव हरेन्द्र मोसाहारिया गासै 618 नम्बर, नेप्सुन बर'आ गासै 482 नम्बर आरो हिरक जयति बर'आ गासै 403 नम्बर लानानै उथ्रिसार जानो हादों। मैया फोसावजानाय निट 2023 नि आनजादाव उथ्रिसार जानो हानायखौ लानानै पायनियर एकाडेमि बरमानि गोरायुं ब्रिजा बसुमतारी आरो पायनियर एकाडेमि सामलाय आफादनि दैदेनगिरिफोरा गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। लोगोसे फैगौ समाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनि गोब्राब नाजानाया मोगथां महर मोनहैनांगौनि थाखाय बोर सारस्रिहरदों गोरायुं ब्रिजा बसुमतारीया आरो सामलाय आफादनि दैदेनगिरिफोरा। आसाम स्टेट ट्रान्सपर्ट कर्परेसन आरो सा-सानजा रेलवेनि गेजेराव मोनसे गोनांथार गोरोबथा जादों। बे गोरोबथा बायदियै आसाम स्टेट ट्रान्सपर्ट कर्परेसन गुवाहाटी पल्टन बाजाराव थानाय 4 बिघा हाखौ सा-सानजा रेलवेनो गथायनाय जाबाय। रेलवे स्टेशननि मुङाव बाहायनो थाखाय बे हाखौ गथायनाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं सा-सानजा रेलवेआ जालुकबारियाव थानाय 20 बिघा हाखौ एएसटिसि एबा आसाम स्टेट ट्रान्सपर्ट कर्परेसननो गथायनाय जायो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव बे गोनांथार गोरोबथाया जायो। हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रिया बुंदों दि रेलवेआ गथायनाय 20 बिघा हायाव गोदानै आइएसबिटि एबा इन्टार-स्टेट बास टार्मिनाल्स जालुकबारि अभारब्रिजनि साखाथियाव जागोन। गोदान आइएसबिटिआ। गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि गुवाहाटी रेलवे स्टेशनखौ फोजौखांनो थाखाय 700 कौटि रां बाहायगोन। 1677 कौटि रां बाहायनानै आगितरिनिफ्राय कामाख्यासिम गोदान रेल स्टेशन बानायनाय जागोन। सिलघाट आरो तेजपुरसिम सरजाबनो गोदानै ब्रडगेज रेलवे जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंथिबावो। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादआ जथायै गुवाहाटी काहिलिपारानि जथियायाव थानाय बर' बिजोंनि आलादा डाइरेक्टरेटखौ खौरां लाहैदों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि 6.4 दफानि गेजेरजों बर' हारिनि बेसेबांबा गोबावनि दाबि बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै बर' बिजोंखौ गेबेङै जोथोन लानो थाखाय आलादा डाइरेक्टरेटखौ बिटिआर गोरोबथाजों लोगोसे लाबोफादोंमोन। बर' बिजों आरो गुबुन ट्राइबेल रावनि बिथोनगिरि फणीन्द्र जिदुलजों गोरोबथानि सानस्रि आरो नोजोरफोरखौ लानानै बर' बिजोंनि फरायसालिफोरनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। नायगिदिंनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बानस आफादगिरि खोरोमदाव औवारी, बुंथिगिरि अबिर नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारी, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलाकान्त गयारी, नेहाथारि कामेस्वर बर', नेहाथारि बिनय खुंगुर नार्जारी आरो बिकेडब्लिउएसनि मासिगिरि अनिल बसुमतारीया बाहागो लायो। बर' बिजों आरो गुबुन ट्राइबेल रावनि आलादा डाइरेक्टरनि आबुं महर मोननायाव एबसुआ गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादआ दिनै एबा 15 जुनआव बर' बिजोंनि फरायसालिफोराव थाखो 6 निफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों फोरोंथाय होनो गनायथि होनायनि हेंथायै नैथि खेबनि थाखाय खुद्रिसारनाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय होननानै रायजो राजाफोरनिसिम मिथिहोदों। बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ दोनथ'नायनि गुबै जाहोनानो जादों बे आयदाखौ लानानै थांनाय 13 जुन खालि गुवाहाटीनि खानापारायाव थानाय बडोलेण्ड गेस्ट हाउसआव मोनसे गोजौ थाखोनि सावरायलायनाय जानानै थाङो आरो बे सावरायमेल जोबनायनि उनाव गिबि मन्थ्रिया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों सावरायनो थांखि लानायखौ आसामनि केबिनेट मन्थ्रि इउ.जि. ब्रह्म आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोननि गेजेरजों खौरां दैथायहरनायखौ मिथिनो मोनो। बेनिखायनो बैफोर गासैखौबो गोथौ आरो गुवारै नायबिजिरनानै थाबैनो गिबि मन्थ्रिजों सावरायनो मोनगोनखौ मिजिंथिनानै दिनैनि एबा 15 जुन खालि जानो गोनां 2 घन्टा धर्नानि हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय होननानै मिथिहोदों। बर'नि मुंदांखा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारीखौ बेंगालुरु एफसिआ 3 बोसोरनि थाखाय गोरोबथा खालामबाय।
मणिपुर रायजोआव फिन हिंसायारि थासारि। हिंसायारि जाथायजों फिन आरोबाव मणिपुराव सा 9 सुबुंफोरनि जिउ खहा आरो सा 10 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। बे समाव मणिपुर रायजोआव रैखाथिनि राहाखौ गोख्रों थिसननाय समावनो आरोबाव थासारिया गिथावना महर लाफिनदों। मैया फुंनि समाव मणिपुरनि कामेंलक ओनसोलाव हरखाब दुथांफोरा गुलि गावग्लुंनाय जाथायाव खमैबो सा 9 सुबुंफोरा जिउ खहा आरो सा 10 सुबुंफोरनि गोब्राब जोखोम जानायखौ मिथिनो मोन्दों। दासिम मणिपुरनि हिंसायारि जाथायाव सुबुंफोरनि जिउ गोमानाय अनजिमाया सा 100निबो बांसिन जाहैबाय। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला गुलि गावग्लुंनायजों लोगोसे दुथांफोरा गामिनि न'-बांफोरखौबो सावनानै सेवहांगार खालामदों। मख'नो गोनांदि मणिपुरनि मोननै हारिनि गेजेराव दाङाबाजि जानाय हिंसायारि जाथायखौ थाबैनो गोजोन थासारियाव लाबोफिननो रैखाथि हान्जाया गोबां नाजागासिनो। बबेखानि मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहयाबो हिंसायारि जाथायखौ सुग्लायहोनो मणिपुराव दावबायहैखांबाय आरो बयखौबो गोजोन थासारि लाखिनो खावलायनायबो जादोंमोन। नाथाय बेनि गेजेरावबो मणिपुर रायजोआव मोननै हारिनि गेजेराव हिंसायारि अरआ दासिमबो जोंगासिनो। एसआइ जुनमनि राभानि थैनाय जाथायखौ संदानगासिनो सिबिआइआ। सिबिआइआ बे जाथायनि सायाव संदाननो बिबान लाबाय। भुगिनांनाय नखर आरो गोबां आफाद गौथुमफोरनि नारसिननायाव जोबथायाव सिबिआइआ एसआइ जुनमनि राभानि थैनाय जाथायखौ संदानगासिनो। मख'नो गोनांदि एसआइ जुनमनि राभानि थैनाय जाथायनि सायाव सिगां सिआइडिआ संदानदोंमोन। बेनि गेजेराव माखासे बेले-बेजे जानाया सोराङाव फैदों आरो बे जाथायनि लोब्बायै गोबां पुलिस बिबानगिरिफोरखौ सोलाय-सोल' खालामनायबो जादों। फारसेथिं बे जाथायाव सन्देह गोनां माखासे सुबुंफोरखौबो हमनाय जादों। गुबै बाथ्राया बेनोदि एसआइ जुनमनि राभाखौ मोनानि समाव गारि सौग्रावनाय जाथायजों जिउ गोमादों होननानै फोरमायदों। नाथाय उननि समाव बे जाथायनि सायाव गोदान रिपर्टसआ सोराङाव फैदों, जायनि जाहोनाव जाथायनि गुबै दायनिगिरिखौ हमनो थाखाय सिबिआइनि संदाननो नखर आरो गोबां आफादफोरा दाबि दैखांदोंमोन। नखरनि गोसो बायदियै दायो सिबिआइआ संदाननो बिबान आजावबाय। बबेखानि सिबिआइआ संदाननायजों एसआइ जुनमनि राभानि नखरा थार बिजिरनायखौ मोनगोन ना मोना बेखौ उननि समावसो मिथिसिगोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।